हौवासाफोर लाइमोनफोर बे साख्रि मोनैफोरनो 2 लाख थाखा सरकारा बयनोबो होगोन। नुबायना रायजो राजाफोर बेसेबां थगायो प्रमद बर' बिथाङा सासे बिटिआर नि गार्जेन जानानै 35 लक्ष जनसाधारण सुबुंनि सासे गार्जेन जानानै बिथाङा बिराद थगायो। আমার বিটিসি অঞ্চলত বসবাস কৰা 35 লক্ষ জনসাধারণ রাজ্য সকলৰ এজন গার্জেন হিসাবে ইমান মিছা কথা কব পারে प्रमद बर' ডাঙৰীয়া जों मालाबाबो सानाखैमोन। दा बे खोथाया मा 2 लाख करि लाइमोनफोरनो सेंग्राफोरनो होनाय जागोन जायफोरा बेकार साख्रि मोनासै। दा बिथाङा हरदोंब्ला बिटिआर सरकारनिफ्राय सोर लाइमोन सेंग्राफ्रा 2 लाख करि मोनदों खोथाया बेसो। जोंनि एरियाथिं रावबो मोननाय नुवाखै खोनायाखैबो मिथियाबो रायजो राजाफ्रा। दा आंनि भिडिअ नायगिरि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बा आंनि जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोननि फिसा फिसौफ्रा सोरबा लेखा फरा फरायनानै बेकार जानानै दङब्ला आरो प्रमद बर' बिथांनि 2 लाख होनाय बिटिआर सरकारनि 2 लाख होनायखौ आजावनानै लानो मोनदोंब्ला कमेन्ट्सनि गेजेरजों जोबोर फोरमायफोर आं आखाइ खबजबनानै बुंहरो नोंथांमोनखौ। दा बे खोथाया बिथाङा खोथाजों गोदै बुङो नाथाय खामानियाव मोनसेबो गैया। आंनि साननायाव आंनि बुजिनायाव रावबोथ' मोनखायाखै बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय। बे खोथाया ओरैखौसो लानानै राजनिति खालामदों बियो जे मानगोनां हेमन्त बिश्व शर्मा आसामनि सिएम सारा चिफ मिनिस्टार आत्मा निर्भर योजना बानायदोंना बेकारफोरनो 2 लाख करि लन सिस्टेम माखासेखौ सुख'नांगौ। आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय जायफोर लाइन फरायनाय स्किल गोनां साइन्स फरायनानै माबा मोनसे टेक्निकल लाइन बा माबा मोनसे लाइन फरायनाय बिथांमोननि नामाव 5 लाख मुख्यमंत्री आत्मा निर्भर योजनानि गेजेरजों बैसोरनो 5 लाख आरो नैबेसोरनो 2 लाख लन करि एसेबाव साबसिडि दङ। दा बेखौनो प्रमद बर' बिथाङा दाजाबनानै बुंदों नामा खोथाया बे। नाथाय बेथ' प्रमद बर' बिथां होनाय नङा। आरो मोनसे खोथाया जाहैबाय 5 लाख